2020 मायथाइयावबो जोंनि मानव गेदेर नरेंद्र मोदी अमित शाह बिथां आरो जों दानि हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि माने अननायाव नाजानायावनो बे बर'नि गोरोबथाया जादों नङाबा बर'फ्रा दाबो आन्दोलन खालामबाय थागौमोन दिनै गोजोनाबो बेजों फैदों जोंनि एनडिपि बिदा फंबायफोरखौ माने हांख्रायहरनानै जि नांगौ जे जों नोंसोर गोसो गोजोनो होननानै बे सुक्तियाव गासिबखौबो खोथा होनानै बिसोरखौ लाबोनाय जादों माने माबायाव मुल खुथि जायखौ मेन स्ट्रिमाव गुबै माने लामायाव लाबोनाय जादों आरो बिनि गेजेरजों दिनै गोजोन सान्थि दिनै बड'लेण्ड ओनसोलाव फैदों सारा आसामावनो फैदों जेखौ जोंनि इउपिपिएल सरकारा बुंगासिनो दं दुलाराय बर' फरायसा आफादा बुंगासिनो दं बे गासिबोआवनो बिजेपिनि बाहागो दंजोबो। हेल' रायजो राजा नोंथांमोन आरोबाव मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव फैबावबायदि जोबोद साननो गोनां सिरियास जालांगासिनो जोङो जोंनि हारिनि गेजेराव जोंनि दैदेनगिरिफोरखौ लानानै जोंनि मोन्थाइफोरखौ लानानै दिनैनि दिनावहाय नोंथांमोना बे भिडिअखौ मोजाङै नायनानै मोजाङै खोनासंलां खनसे नङाबा खननै खोनासं दे खननैयावबो मोजां बुजियाखैबा खोनथामसिम खोनासं बिस्वजित दैमारिया दिनै मा बुंदों बिजेपि सरकारखौ लानानै बिटिसि सरकारनि दानि दैदेनगिरि प्रमद बर'खौ लानानै जोंनि बिटिसिआव बिटिआरआव सोर माबायदि खामानि मावनो लागासिनो दङ जोंनि सिक्स सिडिउला गोमानो थांगासिनो दङ जों बेखौ खोमानानै लायोब्ला जोंनि हाया आलाय सिलाय जागोन आरो जेसेबांखिनि दायो जों नुदोंना बर'फ्रा दा गोदानै फरेस्ट एरियायाव हा पाट्टा बा हानि कागज मोननो हादों बेफोरबो गैयै जालांगोन आरो उनाव मा जागोन बुलडजार बे जागोन दे आरो जेसेबांखिनि दा जों नुनो मोनदों बिटिसि बिसायख'थियाव सनितपुर बिस्वनाथनि भट होनो मोननायनि लागै जे रंजानाय बा माखासे गोजोननायफोरखौ जों नुदोंना बेफोरो मा जागोन उनाव खतम बिटिसिआनो खतम जानो थांदोंब्ला आरो नोंसोर बे गोदान हाबनाय गामिफोरखौलाय जों मा होननानै बुंनो हाबावनो आरोना रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलांदो अब्ला बे समावहाय बेवहायथ' बयबो बिनि थागिरिफ्रानो मोनथाय दं बिसोर बयबो थांनानै थानाय बेखौ बिजेपि जोंनि गिबि मन्थ्रिल' नङा जोंनि दानि आथिखालनि सरकार मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बेनो दिनैहाय सरकारि भाबै थांखि लादों जे दिनै भिजन डकुमेन्ट्सनि बाथ्राखौ नोंथांमोना हयथ' मोनथिगौ रायजो राजायाबो मोनथिगौ जे बड'लेण्डआव बर'जों लोगोसे जेसेबां हारि माहारि दं बिसोरनि राव थुनलाइ बिसोरनि हारिमु आसार खान्थि बे गासिबो रैखाथि मोननांगौ आरो बेफोर जौगाजोबनांगौ आरो बिनि थाखाय सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टखौबो बिटिसिनि सरकारा जेब्लायबो माने नारसिननानै बिसोरनि थाखाय खामानि मावहोगोन गतिके बे बिजेपिनिल' नङा मानव गेदेर माने हिमन्त बिश्व शर्मा डांगरिया माने मानव गेदेर बिथांल' नङा बरन्स बयबो गाज्रि मोनगोन होननानैनो बिजेपिआबो बे लाइनावनो सिन्था खालामदों दिनै माने मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि खामानिखौथ' गाज्रि होननो हायाना नै 14ता जाथिखौ जेराव बिथाङा माने बे बड'लेण्डआव बिसोरबो थागिबि हिसाबै बर' बायदिनो बयबो जाहाथे मोजाङै बेवहाय थांनानै थानो हायो बिनि थाखाय राहा लामा लादों माने इउपिपिएल सरकारा गतिके बे लाबाय नालाय दा गासै सरकारानोथ' हारि माहारिनि खोथाखौ नोजोराव फैबायना आरो नोजोराव फैबाय नालाय दिनै गासै राजखान्थि हान्जायानो बे लाइनजों खोथाखौ बयबो बुंबाय जे बिथांमोननि थांखियाबो जे गासै बेवहाय रायजो जानाय हारि माहारिनि थाखाय बयनिबो थाखाय खामानि मावनाय गतिके मानसिफ्रा गोरोन्थि बुजिलायबाय थायो जे बिजेपिआ बायह्रानि नङा बिजेपिआ बिटिसिनि मानसिफ्रानो बिजेपि हिसाबै इलेक्सन गेलेगोन आरो देरहायोब्ला बिसोरनो बेवहाय बिबान लागोन आरो बे बर' अनाबर'नि खोथा आथिखालाव जेबो गैला मानो होननानै बुङोब्ला दिनै जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा बुजिबाय आरो बिनिखायनो दिनै बिथांमोनहा बिटिसि सरकाराव थांखि लाबाय जे बर'नि अनगाबो गासै हारि माहारिनि थाखाय बिसोरनि गासिबखौबो इयुनसिम माने बिसोरनि हारिनि राव हारिमु आखुथाय बिसोरनि बायदिसिना नियम बिसोरनि सोलिनाय बायदिसिना आगजुफोर बेफोरखौबो मिउजियाम खालामनो थाखाय दिनै प्रमद बर' बिथाङा प्रत्येकता जातिनो मिउजियाम बानायनो थाखाय दिनै फान्ड होजोबदों गतिके ओंखायनो बिजेपिखौ बुंलाया बिजेपिआ बे नोजोरजोंसो नायनानै जेखौ बर'फ्रा लुबैयो बयबो जयै रायजो जानायखौ गतिके बिजेपिआबो बेबायदिनो बेवहाय ज' खौसे जानानै सान्थियै थानायखौ लुबैयो गतिके ओंखायनो बेवहाय गोरोन्थि साननांगौ जेबो गैया दिनै खौसेथिनि बेलायावबो बुंदों जे हिमन्त बिश्व शर्मा मानव गेदेर बिथाङा जे मोननैबो हानजाया खौसे जायोब्ला बड'लेण्ड ओनसोलनि सार्थनि थाखाय बर'फोरनि सार्थनि थाखाय बेवहाय जों मोजां मोनगोन होननानै बिथाङा बुंदों गतिके मालाबाबो बिजेपिआ बर'फोरनि हेंथा नङा आरो दिनैनि बर'फोर जि मोनदों बे बिजेपिआसो गासिबो दायथ' लानानै खालामबोजोबनाय दिनै 2003 मायथाइयाव बिएलटिनि सुक्तिखौ सोर खालामदों जोंनि बाजपेयी मानव गेदेर बिथां
आरो जोंनि माने बे समनि एल के आडवाणी जितु डिपुटि प्राइम मिनिस्टार बिथांनि माने माने अननायावसो बे समाव 6थि सिडुलाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला जादों 2020 मायथाइयावबो जोंनि मानव गेदेर नरेन्द्र मोदी अमित शाह बिथां आरो जों दानि हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि माने अननायाव नाजानायावनो बे बर'नि गोरोबथाया जादों नङाबा बर'फ्रा दाबो आन्दलन खालामबाय थागौमोन दिनै गोजोनाबो बेजों फैदों जोंनि एनडिपि बिदा फंबायफोरखौ माने हांख्राय हरनानै जि नांगौ जे जों नोंसोर गोसो गोजोनो होननानै बे सुक्तियाव गासिबखौबो खोथा होनानै बिसोरखौ लाबोनाय जादों माने माबायाव मुल खुथि जायखौनो मेन स्ट्रिमाव गुबै माने लामायाव लाबोनाय जादों आरो बिनि गेजेरजों दिनै गोजोन सान्थि दिनै बड'लेण्ड ओनसोलाव फैदों सारा आसामावनो फैदों जेखौ जोंनि इउपिपिएल सरकारा बुंगासिनो दं दुलाराय बर' फरायसा आफादा बुंगासिनो दं बे गासिबोआवनो बिजेपिनि बाहागो दंजोबो दिनै बे बड'लेण्डआव जेसेबां जौगाखांनायनि खामानि मावदों बिजेपिया दिनै मावदों बेनि बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थांनो खारन बियो बिजेपिनि कमिटमेन्ट बिजेपि सरकारनि कमिटमेन्ट ओंखायनो बिजेपि गैयाब्ला बिजेपि सरकार गैयाब्ला बे कमिटमेन्टखौ रावबो मावफुंनाय नङा ओंखायनो बेवहाय बिजेपि फैब्लानो बायरानि मानसि फैगोन होननाया बे नङा बिजेपि फैब्लाबो बिजेपिया पार्टिल' नाथाय मानसिया जोंनिनो बिदा फंबाय गासिबो ओंखायनो जों बयबो गावबा गाव बुजिनाय मोजां मानसिफोरखौनो केन्डिडेट होलायनानै देरहाहोब्लानो गावनि जानानै थागोन आरो गासिबो रायजो राजा नोंथांमोना बयबो खोनाखाबाय जानांगौ आरोना बिस्वजित दैमारि बिथाङा मा बुंदों जोंनि बिटिसिआबो दा बिटिआरआबो बिजेपिनि अननायाव मोननाय मोनसे गोरोबथासो बेयो बर'फोरनो लागै होनाय ना बाथ्रायाव नोंथांमोना हमनो हादोंना हायाखै दिनै बिस्वजित दैमारिया बिटिआरआव बिटिसिआव सिफ जानायनि सिमाङाव दङ दै बेजोंनो लोगोसे बुंबावदों माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोना खोनादों जानो हागौ आरोना बर'फ्रा बे समाव सोमावसारनायाव समाव जों बुजिनो रोङैमोन बुजिनो रोङैखायसो जों सोमावसारदोंमोन आरो दिनै बुजिनो रोंबाय गुबुन हारिजों खौसे जानानै जों अनज्लायनानै जासिगोन बे बाथ्राखौ बुंदों दि दिनै जेब्ला जों गावनि मोन्थायनि थाखाय सोमावसारदोंमोन बे समाव जों बुजिनो रोङामोननो दिनैसो बुजिनो रोंबायनो दा जों मा खालामनाया मोजां मा साननाया मोजां रायजो राजा नोंथांमोन दिनै बिथाङाथ' बुंबाय गोबां बाथ्राखौ दिनै बिजेपि आरो बर'फोरखौ सापर्ट खालामनानैसो बिजेपिनि अननायावसो बेफोरखौ मोनदों बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ बुंदों आरो बिजेपिया जिखौ खालामगोन बेखौ बर'फ्रा लुबैनायखौसो खालामगोन होननानै बुंदों जों बर'फ्रा बे आलादा स्टेट आलादा रायजो नागिरनायाव लुगैनाय बादि जोंनो होदों नामा बिजेपिया बे बाथ्राखौ साननांगोन दे बिस्वजित दैमारियाबो दिनै बेजोंनो लोगोसे बड'लेण्ड सोमावसारनायखौ नोंसोरो फोजोबदो हाथियार लाग्राफोरखौबो लिंहरदो आरो मोनसे गोरोबथा खालामदो अब्ला जों नोंनो सिफ बा नोंनो बे ओनसोलखौ दैदेननायनि मोन्थाय होननानै प्रमद बर'आ दिनै थगायजाबाय नामा ना प्रमद बर'आ बेबायदि लालस होनायनि गेजेरजों बे बिटिआर गोरोबथाखौ खालामनानै जोंनि सोमावसारनायखौ फोजोबबाय नामा रायजोफोर बे दिनै साननो गोनां दे दिनै सोमावसारनायखौ फोजोबनायनि उनाव सोलो बोलो बाहायनानै बिजेपि सरकारा जोंनि बर'फोरनि मोन्थायखौ सेनानै लाफिननो नागिरदों बेखौ दिनै बिस्वजित दैमारि मोना प्रमद बर' मोना मिथिनानैबो दिनै माने मिथिबायदि जानानै दङ हारिनि थाखाय खामानि मावग्रा मानसिफ्रा बेफोरबायदि खालामगौमोन नामा दिनै बिसोर गावसोरनि गादिखौ गावसोरनि लुगैनायखौ जाफुंहोनो थाखायसो रायजो राजाखौ दिनै थगायनानै गाब्रहोना दोनबाय आरोना बर' माहारिखौ भिडिअखौ गोलाव खालामनो लोगोफोर एसेयावनो फोजोबबाय बाय